गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। आंनि मुङा दैमासा ब्रह्म। गामिनि मुं लन्थाइजार, फानबारि, जिल्ला चिरां। खन्थाइ बिबार हानजानि थांनाय नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनायाव देरहागिरिफोरखौ हानजानि सामलायगिरिया फंनैसो बिबुंथि होनो थाखाय खावलायदों। बे खाबुनि थाखाय दैदेनगिरि बिथां दिपिन चन्द्र बर'निसिम गोजोननाय थाबाय। हाबाफारियाव बाहागो लाना गोजोननाय मोनदों। सेथि आरो नैथि हाबाफारि मोननैयावबो बाहागो लाना थुलुंगा मोनदों। देरहानाय देरहायै नोजोर बोआलासिनो गोसो गुदुङै मोननैबो हाबाफारिखौ गाहामैनो बाहागो लाबोदों। नाथाय नैथि खेबाव सेथि मासि आवग्रिनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों, गोसोआव थुलुंगा मोनदों। आंनि खन्थाइयाबो एसेबां मोजां जायो बेखौ आं थुलुंगा मोनदों। जोबनायाव बुंगोन, बेबायदिनो गोबां थुनलाइयारि हाबाफारिबो जालांबाय थागोन। गुबुन गुबुन थुनलाइयारि आफादफोरनि दैदेननायाव आरो बादायगिरिफ्राबो बेबायदिनो बादायलांबाय थागोन, जाहाथे जोंनि गेजेराव लाइमोन लिरगिरिफोर गोदान जोनोम जाबाय थायो, थुलुंगाखाङो गोसोआव खन्थाइ थुनलाइफोर सोरजिनो। जोबथारनायाव दैदेनगिरि बिथांनिसिम खुलुमनाय बावहरना आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।